Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ। आसाम पुलिसनिफ्राय फाइनाली गोदान अफिशियल नोटिस आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन लास्ट वीकआव नोंथांमोननि स्किल टेस्टआ जागोन होननानै बेनो जाबाय ग्रेड 4 दा ग्रेड 4 नोंथांमोननो एडमिट मोनसिगोन दिनैनिफ्राय आरो नोंथांमोननि स्किल टेस्टआ जागायसिगोन 20 मार्चनिफ्राय दा फाइनाली आसाम पुलिसनि आन्डाराव ग्रेड 4 ओंखारदोंमोन ना स' बेयाव जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन थ' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट नटिस फैबाय जों बेखौ नायनोसै भिडिअखौ गोबाव खालामा डाउनलड खालामबाय So डाउनलड खालामनाय लोगो लोगो बेयाव गोबां पस्टार दङमोन हमना ला टेलर दङ ग्रेड 4 दङ बेनिफ्राय कुक दङ जायखिजाया नोंथांमोना बेयाव मोनदोंमोन आरो गोबां रोखोमनि 1000 नि खाथियाव पस्टार दङ आसाम फरेस्ट आसाम पुलिसनि आन्डाराव दा नोंथांमोननिया फाइनाली स्किल टेस्टआ जासिगोन 20 मार्चनिफ्राय 20 मार्चनिफ्राय फार्स्टआव नोंथांमोनखौहाय एडमिट लाना थांदो फार्स्टआव नोंथांमोना एडमिटखौहाय डाउनलड खालामनांगोन 14 मार्चआव एबा दिनैनिफ्राय आरो थांनांगोन 20 मार्चनिफ्राय जागायसिगोन गाव गावनि एग्जाम सेन्टाराव दा फार्स्टआव नोंथांमोनखौ टेस्ट लागोन बेनो जाबाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जेरावनोखि हाइटखौ सेसखौ सुनाय जायो बेयाव रानिं गैया स' कनफिउसन आं बेखौ नोंथांमोननि सिगांनिफ्राय खिन्थाखादोंमोन रानिं गैया खालि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट माने हाइटखौ सेसखौ सुगोन एन्ड बिनिफ्राय थ्रेड टेस्ट माने नोंथांमोननि स्किल टेस्ट नोङो बबे पस्टआव एप्लाइ खालामदों बिनि एगेन्स्टआव नोंखौहाय थ्रेड टेस्ट लायो एबा स्किल टेस्ट लायो आरो बेयाव 50 मार्क्सनि जायो 50 मार्क्सनि जागोन आरो बेयाव मिनिमाम 16 पॉइंट हाफ मोननांगोन बाट बे थाङा काट अफ नोंथांमोना 30 प्लास टारगेट खालाम 35 एबा 36 नोंथांमोना टारगेट खालाम अब्ला साख्रि मोननायनि चान्सआ दङ ग्रेड 4 हिसाबै बा टेस्टमेन हिसाबै बे जाबाय खामानि मावग्रा नोंथांमोननि आरो बेनि एडमिटखौ नोंथांमोना डाउनलड खालामदो दिनैनिफ्राय स' एडमिटखौ माबोरै डाउनलड खालामगोन आं बेखौ दिन्थिगोन नोंथांमोना एडमिटखौ दिनैनिफ्राय 14 मार्चनिफ्राय डाउनलड खालामदो आरो बेनिफ्राय एग्जाम सेन्टाराव थांदो आरो बेनिफ्राय जुदि एडमिट मोनाब्ला नैबे नाम्बाराव कल खालाम बा नोंथांमोना नैबे इमेल खालाम अब्लानो जागोन दा जों एडमिटखौ बोरै खालामगोन बा डाउनलड जों बेखौ दानिया नायनोसै PST स' दायो जों बेक फैफिनबाय एन्ड बेनिफ्राय एडमिट कार्ड पर्टेलाव बेयाव क्लिक खालाम एन्ड बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिट कार्ड दिनैनिफ्राय डाउनलड खालामनो हासिगोन दा बेयाव लाबोथ'वाखै थाबैनो मोनसिगोन आरो बेनिफ्रायनो एडमिट नोंथांमोना ओरैहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंनि मबाइल नाम्बार होनानै लगइन खालामनानै बार्थडे होनानै नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन दायो बेयाव आपडेट जाथ'वाखै भिडिअ खालामनाय टाइमावहाय जायखिजाया 14 मार्च एबा दिनैनिफ्राय नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन स' बेनोमोन गासैनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे मोजां स्किल टेस्ट पास खालामो आरो साख्रिखौ नोंथांमोना लानो हायो